Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu munu gulu pulu cupu cupu. To nोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बारा खास नङा। ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा आंनि फ्रेन्डफोर आरो सोरबा आंनि बेरे साबस्क्राइबार लोगोफोरा बुंहरबाय थायोमोन आरो YouTube चेनेल माब्रै खुलियो मारै आपल'ड होनो हायो बेफोर खोथाखौनो कमेन्ट खालामनानै बिदि फेसबुक बेफोराव आरो YouTube चेनेलाव बिदि कमेन्ट होनानै सोंबाय थायोमोन आरो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनो जागोन आरो चेनेलखौ माब्रै खुलियो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै फारियैनो खोन्थानानै होगोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिदिनो आरो चेनेलनि सोमोन्दैनो आं एसे फोरमायनानै बुंगोन आरो जायफोरानोखि दिनैनि भिडिअखौ नायनो लुबैया स्किप खालामनो हागोन मानोना दिनैनि भिडिअआ बिदि कमेडि बिदि ड्रामा बिदिनि जानाय नङा आरो मानोना आं दिनै YouTube चेनेलखौ माब्रै खुलियो बेनि सोमोन्दै जायफोरानोखि मोनथिथारा आरो जेबो जेरै मारै आपल'ड होनांगौ मारै चेनेल खुलिनांगौ बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिथारा बिसोरनि थाखायसो आं दिनै भिडिअखौ बानायनो ओंखारदों आरो चेनेला अलरेडि गासैनिबो खुलिनानै थाखायो बुंनो थांबा बे जोबोर सिम्पोल आरो बे चेनेल खालामनाया ओरैनो जेनेबा जानानै थाखायो होनब्लाबो जायो आरो जों जिमेलजों खुलियोना YouTube चेनेल बे माबाखौ YouTubeखौ नायनो थाखाय जिमेल खुलियोना जों जिमेलजोंनो होमबासो जों बे YouTubeनि भिडिअफोरखौ बारा बेबायदि साबस्क्राइब खालामनो हायो जिमेल थाबासो बेबायदि आरो जिमेलाथ' गासैनिबो थाखायोना बेनो नोंनि YouTube चेनेल जाना थाखायो आरो बुंनो थांब्ला चेनेल खुलिनायनि सिगांनो नोङो आरो मोनसे बेयाव नोंहा YouTube चेनेलाव मोनफा मोनफा केटेगरि दं आरो जेनेबा सोरबाबा मोसानानै मोजां मोनो सोरबाबा मेथाइ खनना मोजां मोनो सोरबाबा बिदि संनानै सोरबाबा थाबायनानै बिदि गोबां केटेगरि दं थ' नोंथाङा नों माबाव बांसिन गोसो बेनि सायावसो नोजोर होनानै चेनेलखौ खुलिनांगौ आरो जेनेबा नोंहा मोसानायाव मोजांब्ला बे चेनेल नों खुलिदो आरो डान्सनि एन्टारटेनमेन्ट बिदिनो आरो गोबां केटेगरि दं बेयाव नोंहा दं YouTube चेनेलाव नों मा केटेगरिनि भिडिअ होगोन बिदि माबा कमेडि एन्टारटेनमेन्ट पिपल एन्ड ब्लग्स ट्रेभेल बेबायदिनो आरो गोबां दं निउस बेबायदिनो आरो खायफा सानो बेखौनो सोरबा जानला मानला जानाय लोंनाय बेबायदि भिडिअ होयोना बेखौनो मा भिडिअ जाखो बोलै जोंनिया सोरबाथ' बिदि जोंनि गामि ओनसोलनि मानसिफ्राथ' बारा मिथियाना मा जाखो बे मा जानाय लोंनायखौ दिन्थियो बिदि आरो बिदि सानलाबायोना नाथाय बेबो कन्टेन्ट बे YouTubeनि मोनसे बाहागो आरो बेखौ जानाय लोंनाय बिदि नों जुदि मोजां मोनाब्ला बेबायदि जानाय लोंनाय बिदि माबाफोरखौ जुदि नोंहा मोजां मोना बेबायदि माबाखौ नायनो नाङा आरो मानोना बेफोरो मा भिडिअ जाखो बिदि सानोना सोरबा नाथाय बेबो मोनसे कन्टेन्ट YouTubeनि मोनसे बाहागो आरो ओंखायनो बेयो जानाय लोंनाय बेबायदि खुलियो आरो ओंखायनो बेफोरजोंनो गोबां मानसिया गोबां फैसा खामायगासिनो दं आरो बेबायदिनो मानसिफ्रा सोरबा ओरैनो मा भिडिअ खालामनायखौ माबाखौ ओरैनो बखिलाबायोना दा बेखौनो ओरैनो मानसिया सानबाय थायो आरो ओरैनो मा बखियो मा खालामो बिदि भिडिअ खालामलाबायनायखौ सोरबा मिनिलाबायो थ' गोबाव खालामालासिनो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं दिन्थिलांनि आरो माबायदि खुलियो थ' बेखिनियानो थ' बेनि उनाव जुदि YouTubeनि सोमोन्दै जेसांसिनि नलेज मोनबाय थ' नोंथांमोननो जुदि नांबावगौब्ला जों कमेन्ट खालामनानै बुंहरो आं जेसे हायो आंनिफ्राय आं एसे हेल्प खालामनो नाजागोन आरो थ' बिदिब्ला दिनै मारै चेनेल खुलियो थ' बेखौनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांनि आरो थ' बिदिब्ला चलो नायलांदो फाइनालि गाइस जों YouTubeआव थांसिगोन आरो मा YouTubeआव थांनानै ओमफ्राय नोङो थांनानै बेयाव नै साइडआव दं जों नैबाव के ओंखारनानै दंना बेयाव बे गुगोल राउन्डआव बेयाव थुनानै होदो ओमफ्राय दानिया जों बेयावथ' गावनि जिमेला थाखायो नालाय ओमफ्राय जों बेयाव जेबाव जिमेला दंखायो बेयाव हाबगोन आरो हाबनानै ओमफ्राय नै इयर चेनेलाव बेयाव थु ओमफ्राय हाबबाय जों इयर चेनेलाव फैबाय इयर चेनेलाव फैनानै नोंबा गावनि केटेगरिखौ एसे केटेगरिजों मिलायनाय बायदि नोंनि नामखौ दोननो हायो आरो मा नों गोसो बायदि नों मा नाम दोननो लुबैयो आरो सोरबा दोनोना
जेनेबा थाबायनाय मानाय बायदि थाबायनायफोरखौबो दिन्थिबायोना ओंखायनो सोरबा ट्राभेल बिदि दिनो आरो सोरबा नों जुदि कमेडि खालामनानै मोजां मोनोब्ला कमेडि माबा मिलायनानै बिदि नामफोरखौ दोननो हायो आरो गोसोबादि ओमफ्राय आंहा जेरैखि जाया आं नामखौ दोननि इदि सानोना सोरबा बिदि गावनि नामखौ दोननो हायो ओमफ्राय नैबाव पेन्सिल दंना पेन्सिलाव हाबनानै बेयाव थुनानै ओमफ्राय नै आरो नै पेन्सिल ओंखारदोंना पेन्सिलाव थुनानै नै ओरैबायदि चेन्ज खालामनो हायो मा गोसोबादि नै बेबायदि ओमफ्राय अके मारि होमबानो बे थाफिनगोन आरो मा दा आं दिना नालाय बेयाव सिगांनि बायदिनो ओमफ्राय बेवहायनो डिसक्रिपसनाव नों मा लिरनो हायो लुबैयो आरो मा गावनि गोसो बायदियैनो मा लिरनो लुबैयो जेनेबा आं ओरैबायदि भिडिअ खालामो ओमफ्राय आं सानफ्रोमबो भिडिअ होबाय थागोन ओमफ्राय एसे गासैबो जेन हेल्प खालामो सापर्ट खालामो बिदि लिरनानै होनो हायो आरो मा गोसोबादि ओमफ्राय बेखौ नै प्राइभेटबो खालामना दोननो हायो माबाखौ आरो साबसक्राइबखौ आरो नों गासैबो नुनायबो खालामना दोननो हायो आरो बेबायदिनो आरो सिम्पल बेनिफ्राय बेयाव बेबायदि दोनदो होमब्लानो नोंनिया माबाया जाबाय चेनेला जाबाय आरो ओरैनो आरो मोनसे खोथा बे पेन्सिलाव थांनानै बुंनो बावगारदोंमोन आं पेन्सिलाव थांनानै केमेरा दं केमेरा बेयाव गुगोल राउन्डआव बेयाव नों गोसोबायदि गावनि गोसोबायदि फट' दोननो हायो आरो मोनसे ओमफ्राय नै साइडआव दं बेकग्राउन्डआवबो नैबेयावबो दोननो हायो आरो मा गोसोबायदि सिम्पल प्रसेस आरो बिदिनो ओमफ्राय क्रिएटआव सेरदो ओमफ्राय नै आपल'ड ओंखारदों आपल'डआव थुदो बिनिफ्राय गोसोबायदि नों भिडिअखौ होब्लानो जाबाय आरो बिदिनो आरो सिम्पल बेनो आरो बेखिनियानो बेनो जाबाय आरो नोंनि चेनेल खुलिनाय